हाने हाय नरनि द फानि कक नाय तंदि नरनि फासिंगो संसया करेनो अपडेट दै तंनाय जों हाने हाय ते खक्सा बोबाग्रानि सामा बासावै द फानि सामनो तांनो हनै समय ताङै नखरजाक बिनि खक्तै खोनानाय दिनै अ गेदारिनि बिसिंते बरकनि फासिंगो तामो कक कसार मंतंनाय बरं गोनां सानिवो असुंमु बेलेकना हामबाय जों तिनि और मेगा यूथ गैदरिंग तिनि 19 तारिख नवेम्बर सिनि थानाय 12 तारिख नवेम्बर मास गैदरिंग खायका आस्तबल ग्राउंड आबनि ठीक 7 दिन परे न सिनि गैदरिंग सारा त्रिपुरा हनै हुमपनो जों एक्चुअली और सदर बेस्ट नि बरक से मैक्सिमाम फायो हंकाय सारा त्रिपुरा जदि न बरक फायका हंकाय सिनि और जागासे जों साग्रि माया सिनि सदरनि बरक फायकानो सुंपुङै थाङो हंका तिनि जे गैदरिंग नि मेन सिनि पारपास हंकाय अबनो जे आगामी दिनो सिनि एकटानो दाबी जे अब हंकाय ग्रेटर त्रिपुरालैंड ग्रेटर त्रिपुरालैंड मायाखा सिनि त्रिपुरा सारक मथांजाकनानि ताइ लामा करिखा आबोनि बागै दिल्ली गभर्नमेंट याखाबा सेंट्रल गभर्नमेंट नो कायसा स्ट्रंग मेसेज गैदरिंग नि बिसिंतै सिक्लारंग नि बिसिंतै कायसा रनानि आबो तिनि गैदरिंग नि मूल पारपास कारण हंके नायदि सिनि त्रिपुरा सारक बसर 70 बसर जों राजनीतिक थुंजागै फैका नेशनल पार्टी रक बाय मुर पावर हनै गोबां मा सुनो रनाय हनै इलेक्शन गानाव हंके बरक पग रुओ ओलो हंके गभर्नमेंट फायकांकाय बरक त्रिपुरा सारंनो पबै थां हंको बा हायके थुंजामा तिनि जतो साइमांका आबोनि बगै बुवागरा तिनि सिनि बुसकांगो फायै ब सुनो प्रोटेक्शन रनानि बगै सिनि बुसकांगो फायै लीडिंग खायनानि बगै ब तिनि फाइबासा फायका जे सारा त्रिपुरानि जतो आंचलिक पार्टी रक तिनि सिं थानसांगै सिनि त्रिपुरा सारंनि मानथाय सिनि त्रिपुरा सारंनि एक्जिस्टिंग सिनि त्रिपुरा सारंनि जे सार्वाइवल आबनो सेफगार्ड रना बगै एकमात्र ग्रेटर त्रिपुरा ओनसोला सोंथाय सम्भव या नैनो बुवागरा इस्युनो तिनि डिमान्ड खायै सारा त्रिपुराव ब तिनि खरां रोखा खरांनि यासाक मुं अबनि कायसा एग्जाम्पल तिनि और जों यूथ रंनि बिसिंतै तिनि गरमनि स्टेडियाम मान्दाय नरक तिनि और 20,000 मोर देन 20,000 नि बरक गैदरिंग नाय सिनो बाहाय वान सुकजाक दङ ग्रेटर त्रिपुरालैंड मानसोंने आबो बोसो जरते खावानि ने फानथनजाक सों माननाय कारण हंकाय जों थानसा तहांकाय सिनि कायसा अबनो जे बिसास दङ थानसा हंकाय जों साल पाल हंकाय साल कक न जों सानाय इलेक्शन एडिसिओ 2 मास नि बिसिङो सिनि थानसा मनि परे एडिसि हापां जों तै फायका हंका आबनि बागै न कायसा एग्जाम्पल दङ जे 2 मास नि बिसिङो कायसा पार्टी कटाल खायै कायसा सरकार फाइनानि आबो बेलेखनो चैलेंजिंग आबो एकमात्र थानसा सारा जों सम्भव या गाबोनि बागैनो जों तिनि थानसा जेरै हिमु तिनि ग्रेटर त्रिपुरालैंड जे माननानि बागै सारा त्रिपुरानि बरक जतन खानांजाक तुमा सिकला तुमा बुरा तुमा बुरै तुमा बुरैसो जत खानांजाक सिनि त्रिपुरा सारंनो तिनि निनि रेगा सामुंबाय निनि ताम हनाय चिकन निनि वाक चारा निनि खुतुं राजनीतिक तिनि करिखा ताबुकनि बरक अंतत बुजिखा महाराजनि नेतृत्वे बरक यथेष्ट विश्वासी बिनि परे फेट कारण बहाय डायनामिक लीडर सारा इंडिया से जों नुगिया अबाहाय सेक्रिफाइस लीडर बिनि तंथकसा थांनो बया कारै सिनि त्रिपुरा सानि सेफगार्ड नि बागै ब तिनि स्वयं ईश्वर बाय नमिनेटेड खायजाक ईश्वर बाय चंजा खायके ब तिनि सिनि बुसकां खायजाक कायसा कंने बुसकांने 5 तारिख डिसेम्बर बुबाग्रानि नुयुं मानो गेराव खायनाय हनै फेक न्यूज हनै बरक ताबो बीजेपी रक साखलाय तंखा आपनो तामो कखिरो मुंकिसि अब एक्चुअली तामो बंगनि थानी पॉलिटिकली जे 2018 इलेक्शन नि आगे विजन डॉक्यूमेंट हनै बरक जे लिस्ट रमानि गोबां मा लिस्ट रमानि कायसापनो फुलफिल खायमालिया आबोनि बागै ताबुक बुसकां निर्वाचन बरंनि थानी बो इस्यु न तै बरक बरंनि थानी थानाय कारण पाहारो बंनि कुनु जागा करिखा बरक करिखा मा सामांनि सितंसु हंको इस्यु न तै थानानि बंनि कुनु कायसापनो डिमांड कायसापनो बंनि इस्यु अचिवमेंट करिखा सारा साइड बसर जत नुगो तुमा त्रिपुरासा तुमा वानसा जत नुगै तंगो हंका आबोनि बागै बंनि थानी पॉलिटिकली कुनु इस्यु करिनि बागै ताबु बुबागरानो एकमात्र बरक स्टप खाय तनै खांकाय पाहारो हाब दामान आबो बंनि बुल दारना सिनि सारा त्रिपुरा यूथ रक स्ट्रंग बाबे बासाजाक सिनि लीडर रक दङ डिस्ट्रिक्ट लीडर दङ ब्लक लीडर दङ बराव बाहाय जदि न खायका हंकाय आसाम आगरतला सारा त्रिपुरा बन खायरि मानो जों सालसानि सालनो हंका आबोनि बागै बरक कुनु मते अब खायरा गया बंनि कैसा अब ताम राजनीतिक भावे अब ताम हनाय षड़यंत्र कन्सपिरेशन अब सिनि मठानो कन्फ्यूजन खायै पब्लिक नो कन्फ्यूजन खायै बरक वोट किसा दा आदाय खाय मानो अवश्य बंनि कैसा प्लान हनै आं वानसु
Asa jora kolokma ini hai luguthum panna kotorno gormoni studio mo basawinai dofani kok TV channel bisingte kok kasaman bagai borang banang belaikan hambai maro. हामबाय Sengtebo salainai naituklainai bobagrani sama basawai sabaw nongkhorjak o sabone siklarok bongne thoi tabu unuk sajak thinango asuk ke tektoman mani yoknani musungkha gobangma bisiromai sing tektoman ka haini bagai kusung kusung sengoro rajabai sabegi sason khaijak mani o hano singman namu sungpika o tipra sarong man namu sungpika hani bagai tinni choban nongkhorjak siklarokni hani bagai sengtebo norni bisingo gobangma borom gonang rajani sama basai samung khaitone amo hai borok bai kok sanai norok naitongni choyeoino dofani kok.